Mama नोंनि मुङा मा खुलुमबाय आं न'आव फरायना दं बसुमतारी नोंखौ आं दायो मा खालामनो होदों बे अनजिमाफोरनिफ्राय जरा अनजिमाफोरखौ सायख'नानै बेंखनबोदो दे बोदो नन्दिताया दायो जरा अनजिमाफोरनि सोरगिदिं बेंखनबोगोन जोबोद मोजाङै बो लासै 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 दै जोबोद मोजां जादों बिदिबो खामानिफ्रा मोजां जानांगौ दे फारि फारि बो गुड आरोबो थाबोबाय गोजौ नाय आरो मा थाबोखो बरिया दे दे दा होनो हागोन बेजराफोरखौ क्रस होदो वाव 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 बरिया नेक्स्ट दे बेजराफोरखौ क्रस हो आरो जराफोरखौ सार्केल मोजां सार्केलखौ मोजां बिउटिफुल वाव बेजराखौ दे मोजां नाय आरो मा दङ मुंसेयाव 21 मुंसेयाव मा दङ बिदियाव मा जागोन बेयाव सार्केल जागोन ना क्रस जागोन बिदिबा दे मोनसे मोननै गोरोन्थि जायो जेबो नङा भेरि गुड आरोबो थाबोबाय मा नायनाय आरो बाय गोजौनिफ्राय नाय माया दे गोख्रै दे आरोबो नाय आरो माखा क्रस खालामाखै माखा सार्केल लाखिनाय आरो नाय आरो दङ नाय मोजां नायनो सोलों आरो नाय गोजौ थाबोबाय आरो नाय फार्स्ट लाइनाव फार्स्ट हराइजन्टेल लाइनाव नाय फरनि खाथिनियाव मा दङ मा बियो क्रिया जरा ना बे जरा बिदि क्रस जागोन ना सार्केल जागोन भेरि गुड 15 नालाय 15 ना नाय 15 क्रस जागोन ना सार्केल एन्ड नेक्स्ट आरो 19 नाय 19 हाबो दं 19 मा जागोन वाव बिदि फैनोबा बिदि फै दे नों जरा अनजिमानि सोरगिदिं सार्केल बोबाय ना क्रस बोबाय आरो बे जरा अनजिमानि सोरगिदिं इनकारेक्ट माने क्रस बोबाय ना भेरि गुड दे न'नि दिनाखाय खालामनानै गोसो